नों होनदो बिसमुरि बाथौ सिखोना जाहार बाथौ थानसालि जि गायसननाय बे गायसननाय हाबाफारियाव दिनै बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बियो जोंनि बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारनि अननायनि गेजेरजों 80 लाख एसअपिडिनिफ्राय सेंसन जादों। दा बिनिनो फार्स्ट किस्ति हिसाबै 25 लाख जि एस्टिमेटनि गेजेरजों जि बानायनाय जादों। दा बेयाव एसे लकेल रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आंखौ लिंहरनानै जे गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाहोनायखौ आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। आरो बेनि गेजेरजों आङो दिनै बे बिसमुरिनि जानानै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनो आङो धन्यबाद जासिहरदों। जे फैबाय थानाय समाव बेबायदियैनो मोनसेनि उनाव मोनसे जेरैहाय बासबारि हाइ स्कुल जोंनि मानिजाथाव लरेन्स इस्लारि सारा जेरै जोंनो हरदों, बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्राय गुडविलनि लामा हरदों। मोनसेल' नङा गुडविलआ, दाब दाब जायगायाव गुडविलनि लामा जोंनि गेजेराव बिसमुरि ओनसोल हिसाबै मावनानै होदों। आरो गोबांथार बेबायदिनो गेदेर फिसा जोंनि ओनसोलाव जि जौगाखांनायनि जि हाबाफारि मावहरदों, बेफोर गासैखौनो आङो दिनैनि बे समजों सुजुग लानानै बिटिआरनि चिफ मानब गेदेर प्रमद बर' सारनो आरो फिन खेबसेबाव आं धन्यबाद जासिनानै आंनि जि एसे बुंथिनो गोनां बे बाथ्राखौ आङो बेखिनियाव फोजोबदों। आदसा, जोङो दिनैहाय जोंनि बे सिखोना जाहार दुलाराय बाथौ गौथुमनि गोजोर थानसालिनि सिङावहाय जोङो दानि बिटिआर सरकारनिफ्राय गासै 85 लाखनि मोनसे आसनि जोङो आर'ज थानसालि बिदोंमोन। दा बे आर'ज थानसालिखौ लुफुंनो थाखाय 85 लाख बिनायाव दिनैहाय गिबि जोङो 25 लाखखौ मोनग्रोनाय जाबाय। दा बेखौनो जोङो दिनैनि बे जोंनि बिसमुरिनि गासै 65था गामिनि गेजेराव मोनसे गोजोर बाथौ थानसालि, बेवहाय जोङो प्रयतेक जोङो मंगलबारखालि जोङो आर'ज गाबनाय जायो। बे आर'ज गाबनाय हाबाफारिनि थाखाय जोंहा आर'जसालि गैया। बेखायनो जोङो दिनैहाय आर'जसालिनि मोनसे गायसननाय हाबाफारियाव जे नोंथांमोनहा मिडियानि गेजेरजों फोसावनो नागिरदों, बेखौ आङो दिनै बड'लेण्ड बुब्लि आरो गुबुन मिडियानि गेजेरजों हरनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो साबायखर होदों। जाहाथे जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गायसननायनि बे हाबाफारिखौ जाफुंसारनाय खामानियाव जोंनो बिटिआर सरकारनि मानिजाथाव जोंनि प्रमद बर' सारा जे जोंनो मोनसे स्किम हरनाय जादों, बे स्किमनि थाखाय आङो खोब धन्यबाद जासिदों आरो गोजोननाय मोनदों। जोंनि बे ओनसोलाबो जाहाथे जोंनि बे जागायजेननायखौ सारा अननानै लासैनो जोङो जाफुंसारनाय हाबाफारियाव मदद होयो। बिनि थाखाय आङो दिनैनि बे आर'जसालि गायसननायनि गेजेरजों फंनैसो बुंफोरनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो साबायखर हरदों जोंनि बे बिटिआर सरकारा जाहाथे इयुनाव जोंनि मोनफ्रोमबो बाथौ सिबिसालिफोरखौ गोख्रोङै मोजाङै मोजां लुनायाव मदद होथों, बेखौ आसा खालामनानै आङो एसेयावनो फोजोबनाय गोजोन्थों।